हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलां आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ, मैया जारिमिनारि सोलोंथाइ फसंथान देबरगाव गोजौसिन फरायसालियाव फरायसालिनि नयं आरो गुदि बिथाखौ बिटिआर सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरिखौ लाफानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ नायगिदिङो। नायगिदिंनाय बुब्लियाव एमएलए लरेन्स इस्लारि, मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, वेलसन हासदा, गाहाय मावफुं सोद्रोमानि राजखान्थि फोथारनि बोसोनगिरि माधव चेत्रियाबो बाहागो लाफायो। बे फरायसालिनि जौगाखांनि थाखाय एमएलए लरेन्स इस्लारिया अराय नायलांगोन होनना खोथा होयो। पुलिसनि संगालिनि दायाव तनजित दास आरो सन्जीब शर्माखौ आलफा उदां हानजाया संगालि होनना बुथारनायनि सायाव एमपि नब कुमार सन्याया बिबुंथि होदों। बिथां एमपिआ आलफा हानजाखौ गोजोन सावरायनायाव बाहागो लानो हांख्रायदों। आलफा उदां हानजाया सानै लाइमोनफोरखौ संगालि साजायना बुथारनाय जाथायनि सायाव बिबुंथि होदों। बारग' आलफा दैदेनगिरि एबा आथिखालनि 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नब कुमार सन्याया बिथाङा बुथारनाय जाथायखौ दुखुनांथाव होनना फोरमायो। मुंदांखा पुलिस अफिसार आइपिएस एसपि आनन्द मिर्जाया जाब्रबथाय जादों। रान अफ प्राइडखौ लोब्बा लाखिनानै काजिरङानिफ्राय कलियाबरसिम बाइकजों रेलि खालामनायाव आइपिएस आनन्द मिर्जा बिथाङा एक्सिडेन्ट जादों होनना खौरां मोन्दों। जाब्रबथायाव दुखु मोननायनि थाखाय बिथांखौ फाहामथायनि थाखाय दासान्दि देहा फाहामसालियाव थिसनबाय होनना खौराङाव फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार जिल्ला हारिमु आफादा गुथि रंजालि बैसागो फोरबो खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गुथि रंजालि बैसागो फोरबो फालिनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि काम्पा बसुमतारिया गोजोन आरो खौसेथिनि फारौ बेरहोनायजों सोमोन्दो लाखिनानै भुमाव थानाय गासै सुबुंफोर खौसे थाना गेरेमसा बर' माहारि दानायाव बयखौबो बाहागो लानो खावलायो। लोगोसेनो बे हाबाफारियाव गुथि रंजालि बैसागो फोरबो बेखेवगिरि महरै सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिया बाहागो लायो आरो गोबां हारिमु मोजां मोनग्रा देंखोगिरि, महरगिरि आरो बादायगिरिजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। दिल्लीनि गिबि मन्थ्रिया आसामाव फैगोन। फैगौ 29 मेआव दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ आसामनि गुवाहाटीनि मोनसे सुबुं थुबुरमायाव बाहागो लाफैगोन। आम आदमि पार्टीनि मोनसे सुबुं थुबुरमा जागोन गुवाहाटीआव। बेवहायनो बिथाङा बाहागो लाफैना आपनि राजखान्थिखौ आसामाव गोख्रों खालामनायनि थांखि लादों। क'क्राझाराव मिरु इउपिपिएलनि गाहाय मावख' बिल्डिं न' बेखेवदों। बिटिआर आरो आसाम खुंथाइ सालायनाय प्रमद बर'नि इउपिपिएल दोलोआ मिरु इउपिपिएलनि गाहाय मावख'खौ मैया इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायजों क'क्राझाराव बेखेवनाय जायो। बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझार नोगोराव मिरु इउपिपिएल दोलोनि मावखुलि बेखेवनाय हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रङिया थानायाव अक्सफर्ड एकाडेमि फरायसाफोरनि दावराव। रङिया अक्सफर्ड एकाडेमि प्राइभेट फरायसालिनि फरायसाफ्रा थांनाय शुक्रबारनिफ्राय जानाय हायार सेकेन्डारि आनजादखौ लिरनो थाखाय एडमिट कार्ड मोनैनि थानायाव दावराव खालामदों आरो केरानि बिजय दासखौ थानायाव लाबोदों। आनजादनिफ्राय गोजान जानांनाय फरायसाफ्रा खौरां बिजोङाव बोसोरसे उनफिननांनायनि थाखाय दुखु फोरमायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर थाबाय।